एकदम मानसि नायलागासिनो आरोना नै बोखांनो हायाखै आरोना बेखौ हाबना थागोनसो जावनानै बोरै जावलांनो हाया बिदियाव हनै जरा लाबोखाबाय नैबे दैखर खुरनायावहाय मानसि गब्रायना दं आरोना फबजानानै दङ बेखौनो बोखांगासिनो दङ नायलांबाय था लोगोफोर नै हायानो थांगासिनो थांदेरबायसो थायो नै बिराद गुरै आरोना हाया बिराद मानसि नायफैदों नै 30 फुट दंनो लोगोफोर 30 फुट गोथौआ ओमफ्राय बिनि सिङावसो दं आरोना मानसिया